हाय लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेसनाव लाबोना होफैदों। बे बाराव नोंथांमोननि थाखाय मोनथाम खौरां। बे मोनथाम खौराङा जाहैबाय नोंथांमोननि थाखाय जोबोद गेदेर। जाय खौरांफोरखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबा गासैखौबो मिथिनो हानाय जागोन। जानो हागौ बेयो ओनसोलनि, रायजोनि आरो हारिनि आरो गुबुन गुबुन साख्रि बाख्रि। दा बाहाय नुनो मोन्दों जोहोलाव रन्जन दैमारिया जोबथेसालियाव गिदिंलांफिनबाय। बे जोंनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे दुखुनि सान। बिटिआर गोरोबथानि थाखाय दान्दिसेनि उदां जाथ'नो मोननाय गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा गासै 28 साननि उनाव 20 फेब्रुआरि खालि फिन जोबथेसालियाव लांफिनजाबाय। बिथाङा उननि समाव फिन उदां जागोन ना जाया समा जोंनो फोरमायसिगोन। दा बे खेबाव जों बर' हारिया गासैबो बिथांनि थाखाय इसोरनाव खनसे आरज गाबदों जाहाथे इयुनाव फिन माब्लाबाफोर खाबु मोननानै बिथाङा फिन जोंनि गेजेराव आरोबाव जाहाथे नुजाबोबावो। नैथियाव नुनो मोन्दों हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसिनि गारियाव सुथुरा अन्थाइ खुबैनाय। दा बे जाथाया मैया जानानै थांदोंमोन। दा बिथां हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारि बिथांनिया उल्टामालि ओनसोलाव थानाय मोनसे मन्दिराव थांदोंमोन आरो बे मन्दिराव फैनायाव बिथाङा लामायाव आक्रमन खालामजादों सिनाय मोनै उदखारिफोरजों। बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला नुनो मोन्दों बिथांमोना दायनिगिरिखौ थोंजोङै बबेबा मोनसे आफादखौ थांखिदोंमोन। दा बेनिनो फिननाय महरै ओजोंहाय दिनै खेंसालियायै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनायलाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ बेनि दायनिगिरिया दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ नङा होननानै फोरमायो आरो दायनिगिरिखौ हमनोसो पुलिस बिफानखौ थाबैनो खावलायनायखौ दिनैनि रादाबाव नुनो मोननाय जादों। बाहाय नुनो मोनबावदों थामथियाव आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट 2020। आसाम पुलिसनि थाखाय साख्रि ओंखारदों। बेयाव कनस्टेबल, फायारमेन, बेनिफ्राय आदार गुबुन गुबुन पस्ट गासै 1283 अर्थात 11,283 टा पस्ट दं। लास्ट डेटआ फार्स्टआव नायग्रो, लास्ट डेटआ 15 मार्चआव लास्ट डेट। बाहाय नुनो मोन्दों स्टार्टिं एप्लाइआ 25 फेब्रुआरिनिफ्राय जागोन। बेनिफ्राय जोबगोन 15 मार्च। एप्लिकेसन फिसआ निल। भेकेन्सिया थाखाय मोनफ्रोमावबो साख्रि वाइस लागोन बेयो आसाम पुलिसनि। कनस्टेबलाव नुनो मोन्दों एसटिपि हिसाबै 121 टा पस्ट। क्वालिफिकेसना जानांगोन साइन्स स्ट्रिमाव, नाथाय हायार सेकेन्डारि पास। बाहाय केमिस्ट्रि, फिजिक्स आरो मेथमेटिक्सआ लाथारनांगोन होनदों। बेनिफ्राय नांबावगोन 1 year एक्सपिरियेन्स इन इलेक्ट्रनिक्स, टेलिकमिउनिकेशन, कम्पिउटार, आइटि अर एलाइड इनभाइरनमेन्टआव। कनस्टेबल पुलिसनि थाखाय एसटिपि प्लेन्सआ जाहैबाय सासे, ओइसआ जाहैबाय सासे। एडुकेसनेल क्वालिफिकेसना जायखिजाया स्ट्रिमाव हायार सेकेन्डारि पास। कनस्टेबल अफ पुलिस बाहाय एसटिपिआ 3। क्वालिफिकेसना मेट्रिक पास जागोन। बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन होनदों। एलएमभि आरो एमएमभि मोननैबो थाथारनांगोन। कनस्टेबल पुलिस कारपेन्टार बेयाव दङ एसटिओइस मोनसेल', एसटिपि मोनसेल', सासेल'। बेयाव 10 पास जानो जागोन, नाथाय आइटिआइ कर्स लानाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय फायार इमार्जेन्सि सार्भिसआव दङ आनरिजार्भ एसटिनि थाखाय बाहाय मेनसन गैया, आनरिजार्भ 3। 12 पास जाबानो जागोन। बेनिफ्राय साइन्स स्ट्रिम लानाय जानांगोन, फिजिक्स, केमिस्ट्रि, मेथमेटिक्स बेफोरखौ। फायारमेनाव एसटिपिआ जाहैबाय 36, टटेल 410 टटेल। 12 पास बानो जागोन। ओमफ्राय साइन्स स्ट्रिमाव इमार्जेन्सि रेस्किउआराव बाहाय नुनो मोन्दों नोंथांमोना टटेल 57नि गेजेराव एसटिपिआ 8। क्वालिफिकेसना साइन्स स्ट्रिमाव 12 पास। दा बिसोर गासैबो आसाम पुलिसनि गासैबो मोनफा मोनफा बिफान। बाहाय जों साफ्रोमबो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। एज लिमिटआ जाहैबाय 18 निफ्राय 25 इयार्स, नाथाय एसटि हिसाबै जोंहा 25 प्लास 5 इयार्स रिलेक्सेसन मोननाय जागोन, बेखायनो 30 जाहैगोन। नाथाय बिल' एबा 18नि बिल'आवबा जानाय नङा, 18नि बारायासो जाजोबगोन। बेखौ नोंथांमोनखौ क्लियार खालामहरखानाय जाबाय। बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसआ गासैबो फिजिकेल टेस्ट, ओमफ्राय गासैबो रिटेन टेस्ट, गासैबो बेयो फारि फारि जालांगोन, बेखौ बयबो मिथिखागौ। दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनायनि थाखाय अनलाइन एप्लाइनि थाखायबो मोनसे लिंक दङ। अफिसियेल वेबसाइटनिबो लिंक दं आरो नोंथांमोननि थाखाय अफिसियेल नटिफिकेसनाबो लिंकआव दंखायो। दा बेनि गासैबो लिंकआव नोंथांमोननि थाखाय
डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेहाय हाबनानै नायबानो जाबाय। बेनि अनगायैबो नोंथांमोननि थाखाय इलिजिबोल नङामोनबा डिसक्रिपसनाव हाबनानै नाय, गुबुन गुबुन भिडिअ नुनो मोनगोन। हाजासे भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।